गेटनिफ्राय हाबनानै मिनिट 4 मिनिटफोर जाबाय बहुत माथो नुखा लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो मिस्टार दिनार चेनेल थ' दिनै आं एसे जोंनि कलेजनि बागै खोन्थानो सानदों नोंथांमोना जोंनि कलेजनि बागै एसे मिथिनानै आं हानायखिनिखौ देखायलांगोन लोगोफोर आरो मोनसे खोथाबाव लोगोफोर नोंथांमोननो आङो बे साननैसो गेजेराव माने मास मोननै आरो मास मोनथामसो गेजेराव आं हायोबा लाबोगोन भिडिअ थ' थाबनो ब्लग भिडिअ लाबोनो हानाय नङा आरोना मानो होनबा आंना एग्जाम जाथारसिगोन 2 मान्थसल'सै आंना एग्जामा जाथारसिगोन आरोना थ' बिनिखायनो आं थाबैनो भिडिअ लाबोनो हायाबो जानो हाथ'नाय आं भिडिअ आपल'ड होनोबो हानाय जिता आं ब्लग सम मोनोबा आं भिडिअ बानायनानै होगोन आरोना लोगोफोर थ' नायलांबाय था दिनैनि भिडिअ माबायदि जागोन आं दा रुमनिफ्राय ओंखारबाय आरोना नैथिं नायला खानोसै मानसि मा बुखिबाय थादों नायलाय लोगोफोर नायलांबाय था हानायखिनिखौ देखायलांबाय थागोन नोंसोरनो आं रुमनिफ्राय ओंखारबाय आंनि सामानखौ लाबाय लोगोफोर नैयाव दोङो इन्जिनियार ड्रयिंनि माने आर्ट पेपार ना बेयाव सोना लायो गाज्रि जायिनि थाखाय बेगाव सोबा गाज्रि जायो नालाय आरो नैथिं दोङो दाख्लै एसाइनमेन्ट लिरनो हरनाय बेखौनो लाबाय आरो आखायाव चलो नायलांबाय था लोगोफोर नैबे लामाया आरोना नैबे लामाया रौतानिफ्राय अदालगुरिनिफ्राय फैबाथाय लेफ्ट साइड तेजपुरनिफ्राय फैबाथाय राइट साइड गुवाहाटि लाइननिफ्राय फैबाथाय सिदा स्टेसन रड ओरैनो जोंना सारमोना फैगासिनो ओरैबायदि गारि खारोना लोगोफोर लामाथिं ओरैबायदि गारि खारो जेबो नायखाया लासै सलायखाया आरोना बहुद स्कुलनि थांलाय फैलाय स्टुडेन्टफोर थांलाय फैलाय खालामो थेवबो लासै सलाया आरोना लोगोफोर जोंना सारमोना दे एसाइनमेन्ट आंना नोंसोर साबमिट खालामजोब्बाय नै आंना दिनैसो जाबोबाय मा ओंख्रि आरो नोंनि गामि खिथाना होबालाय खनसे खिथाना होबाय दाख्लै फार्स्ट भिडिअ खिथादों खोमा ना दिनै खिथाना होबालाय खनसे नोंसिना रोङिया बाथाबारि लोगोफोर सोरबा रोङिया बाथाबारिनि दोङोबा नै আমার রাজনেশটা আছে তেজপুরের পুরা বহুত গরম लोगोफोर अखा सान्दुंदो सान्दुं दाख्लै गानैसोथ' पुरा दैबाना जानानै दा पुरा सान्दुं आरोना लोगोफोर आंनि रुमनिफ्राय माने कलेजआ बारा गोजान नङा आरोना हाइस्ट थाबायबा 5 मिनिट 3 मिनिट 4 मिनिटफोर लागोन आरोना लोगोफोर बारा गोजान नङा जे भिडिअ नायाखै कि गावा सेल्टारखौ मंगलदैनि बिथाङा जों माबा खुराप्पा पवालि होनना गाबज्रियो पवालि सल' लोगोफोर नायलांबाय था देखायलांबाय थानोसै हानायखिनिखौ देखायनोसै नाजानोसै मोजां देखायनो कलेज मोनफैबाय नायलांबाय था हाबनायनि सिगां जोंना एन्ट्रि सिगनेसार होनांगौ आरोना लोगोफोर आं सिगनेसार होना लानि आंनि केमेराखौ मिस्टार दिनारखौ लाथ' दसे चलो लोगोफोर नायलांबाय दा जों दा प्रेक्टिकेल खालामहैग्रोसै जोंना माने सिगां फार्स्ट इयाराव क्लासा फुङाव जायोमोन मर्निंआव दा माने बेलासियाव जायो आरोना क्लासा दा प्रेक्टिकेला फुङाव जायो जोंनाथ' लोगोफोर नायलांबाय दा लोगोफोर पेन्टिं सारमोन थायो आरोना अफिसियो गेटनिफ्राय हाबनानै नैबिथिं क्लासरुम आरोना बिथिं मोनथाम रुम दोङो मोनसे MMB फिटा इलेक्ट्रिसियाननि क्लासरुम आरोना थिउरि क्लास जायो नायनो नैथिं आरो MMB लेब दोङो लोगोफोर MMB लेबा दोङो नैथिं बै नुनाय रुमा बे इलेक्ट्रिसिनि प्रेक्टिकेल रुम आरोना बेफोर बैथिं सिदा दोङो गार्लसफोरनिबो दोङो इथिं
फुरा सिदा थाङो बयस हस्टेल दङ इथिं देखायथ'ला लोगोफोर जोंना नै बेहाय जोंनि प्रेक्टिकेल रुमा लोगोफोर नैबेनो आरोना देखायनोसै जोंनि प्रेक्टिकेल रुमा मा मा दं मा मा गैया ओमफ्राय नैबेथिं दोङो गार्लस हस्टेल लोगोफोर जोंना सारा मोनफैथ'वाखै दा जोंना प्रेक्टिकेल रुमा नैबेनो आं दा गासैखौबो मोनसे नोंसोरनो खोन्थाजोबगोन आरोना लोगोफोर दा नायनो हागोन आं दा नोंसोरनो मोनसे खोन्थाजोबनोसै माबे बुस्थुआ मा बुस्थु मा खामानियाव जायो मा इउज खालामबा मा जायो बे खोन्थानोसै थ' लोगोफोर नायलांबाय था दोङो फार्स्ट नाम्बाराव नैबे जाबाय लेग भाइस लोगोफोर नैथिं दोङो आरो नेक्स्ट नैबे जाबाय पाइप भाइस इयो जाबाय पाइप बेन्ड खालामनो हायो आरो नायदो 90 डिग्री 40 डिग्रीआव पाइप नेक्स्ट नायनो हागोन नैबे जाबाय एनभेल लोगोफोर बेयो जाबाय सापर्टिं डिभाइस बेयाव नैयाव मार्किं आरो सिजिलिंफोरखौ खालामनो हायो आरो ना इयाव पान्च मारिनो हायो इयाव दोननानै माने थ' नैबेथिं लोगोफोर दोङो मोनसे काटार मेचिन इखौ मेटेल सेटेल हानो हायो आरो ना इदो नैथिं दोङो मोनसे बेन्च भाइस इखौ बेन्च भाइस होनना बुङो इयाव मेटेल सेटेल खेथाबनानै बानायनो हायो आरो ना माने खेथाबनो हायो नैथिं मोनसे दंबावो लोगोफोर नेक्स्ट बे जाबाय टुल मेकार भाइस लोगोफोर नैथिं दोङो बेखौ होनना बुङो फार्नेस हिटिलमेन्ट माने बेयाव माने लहा साव गुदुं खालामनो हायो आरो ना मेटेल गुदुं खालामनो हायो पुरा हिट पुरा नैथिं लाइनाव सोनानै गुदुं खालामनो हायो आरो ना नेक्स्ट नैथिं जाबाय ग्रेन्डार मेचिन ग्रेन्डिं माने होनो हायो बिदो आरो दोङो नैथिं ड्रिल मेचिन बेयो ड्रिल मेचिन आरो ना बेयाव हल खालामो नै ड्रिल बिदा नैबेनो एमएम सिस्टेम थायो गोदोर फिसा थायो बे ड्रिल बिदा बहुत रोखोम थायो आरो ना बहुत 3mm 4mm बहुत थायो जाबाय पाइप भाइस बेयाव माने पाइपखौ नोरै सोनानै हमथानानै माने इयाव थ्रेडिं बानायो आरो ना थ्रेडिं लोगोफोर नायनो हागोन नैथिं नैबे जाबाय लेड मेचिन आरो ना लोगोफोर लेड मेचिन होननानै बुङो आरो ना थ' इनि खामानिया जाबाय टार्निं फेसिं बेबायदि जायो आरो ना बायदि बहुत खाम जायो आरो ना बियो थ' आं बेखौ सलायना देखायगोन लोगोफोर दा आं नै लेड मेचिननि खामानिखौ नोंसोरो बिदि आरो ना थ' लोगोफोर बेखौ होनना बुङो प्लेन टार्निं आरो ना बहुत गुदुं जायो प्रेक्टिकेल जागासिनो आरोना जोंना दा नै नायनो हागोन नै मेटेलखौनो जोङो नैफोर मेटेलखौनो माने हास'नानै बुहुत जखायाव मेजारमेन्टआव हानानै माने माबायदि जब बानायो देखायनो आं नोंसोरनो फुराना माने जों आगोलाव खालामनाय बुस्थुखौ देखायनो आरो ना जों लोगोफोर नायनो हागोन नैबेनो आरो ना फिटिं जबफोरा स्लाइडिं जायो आरो ना जों बिदि बानायो आरो ना लोगोफोर नैदि खालामो आरो ना जों बेखौ माने फुरा मेजारमेन्टआव उननानै सैनानै माने हास'नानै फुरा बिदि फिटिं जब नायनो बेनो आरो ना लोगोफोर खालामनाथ' नुखाबाय जानांगौ मा बुस्थु मा खालामबाथाय मा जायो आंथ' गासैखौबो मोजां देखायजोबनो हादिया माने गासैखौबो मोजां देखायजोबनोबा माने बहुत सम लागोन आरो ना बहुत फिसा फिनला इन्सट्रुमेन्ट दोङो बहुत फिसा फिनला जगार दोङो थ' बेखिनियानोमोन लोगोफोर बहुत गोबां देखायबाथ' बहुत देखायनो हायोमोन थ' दा समबो गैया दा बेफोरबायदि मबाइलनि एलावबो गैया पारमिसनबो गैया थ' आं थेवबो हानायखिनिखौ देखायबाय लोगोफोर थ' आं दा प्रेक्टिकेल खालामनोसै लोगोफोर जों दा प्रेक्टिकेल खालामखांबाय आरो ना प्रेक्टिकेल खालामखांनानै दाथ' लान्च टाइम जाबाय लान्च टाइमनि उनाव डाइरेक्ट क्लास आरो ना दा 12:30 लान्च टाइम जायो आरो ना लान्च टाइम होयो दा आरो 1:30निफ्राय थिं क्लास आरो ना नायनांबाय था लोगोफोर जोंना नै दामग्राफ्रा जाखावहैसिगोन मायबा मायबि नै जाखावहैसिगोन नै नैबे बर' बाजारनि दन दता एरियानि बर' बाजारनि दन बेहाय नै बेहाय उदालगुरिनि मा गामि बेहाय नोंना बरगाव लाखिबारिनि क्लास रुमाव दोनना लानोसै बेगफोरखौ अस्त्रफोरखौ लोगोफोर जोंनिया नै क्लास रुमाव क्लास बिथिं दोङो इलेक्ट्रिसियान दोङो एमएमडि नै जोंना आरो सासे खोन्थानो बावगारदोंमोन दा नामखौ सिनायथि होना ला हाबिलास बर' माबानि भकतपारा मंगलदैनि बिथाङा
बेबायदि मोजां मोजां बिबार दङ आरोना लोगोफोर समायना बिबारनिनो जायगा होनजायो आरोना जों दा नै मादैनि दखान मोनफैबाय लान्च खालामसै मादैनि दखान मादै मा खबर मानो माथो मा दङ पक'रि आलु सप आरो बेयाव दङ रुटि सबजि गासिबो दंजोबो आरोना नै मादैनि दखानावनो मोनो जोंना जों मादैनावनो जायै जायै देरबाय लस गैया 2 बोसोर जाबायना मादै नोंनाव लोगोफोर जों दा लान्च खालामखांनानै फैबाय आरोना मादैनि दखाननिफ्राय दा थांगासिनो कलेजाव गय जादों लोगोफोर गय जादों गयानो मेन मा खालामनो हाबदो बेथिं Sudah dah, nah kali buat kelas kami ini, kelas kami nana, daya, tangse. Super jeng dah kelas lakukan lah, tangse rumah. So dini ni video kemari menkele keber, nentang mana komen kamu nanti kentade, nentang mana hari ini kita kai jumlah hayat saya. Macam ni college ni bagai, maji rule revision, jenis माबायदि सिस्टेमनि एडमिशन माबायदिफोरखौ नायनो बा एपीपी आईटीआई रौता होननानै गुगोलाव सार्च खालामनानै होबानो नुनो मोनगोन लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावहरनाय जाबाय